बन्द खालाम दंफां दानफायनायखौ बन्द खालाम चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफान आरो अर'न NGOआ जथायै 60थि वाइल्ड लाइफ सान फालिदों। दिनै चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफान आरो अर'न NGO जथायै 60थि वाइल्ड लाइफ सान फालिनायजों लोगोसे हाग्रानि जिब जुनार सिथारनायखौ बन्द खालामनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै रुनिकाटा ओनसोलनि फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै रुनिकाटा हाग्रा रैखाथि बिफान मावख'निफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियावनो चिरां जिल्लानि DFO BN पाटगिरि आरो अर'न NGOनि मासिगिरि जर्ज इस्लारि बिथांमोनजों लोगोसे हाग्रा बिफाननि माखासे मावख'गिरि साख्रिआवला NGOनि गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो होनना मिथिहोयो। गुबुन फारसेथिं दिनैनि 60थि वाइल्ड लाइफ सान फालिनायनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। दिनै जोङो बिराद रंजानायनि बाथ्रा जोंनि गेजेरावहाय दे 69 वाइल्ड लाइफ डेखौ जोङो सेलिब्रेशन खालामनो मोनदों। आं सानदों बियो जोंनि थाखाय फार्स्ट हिस्ट्रियाव बियो आन्डार द डाइरेक्शन एबा दैदेननायनि जोंनि दानि BN पार्टिगिरि DFO सार आरो जोंनि रेन्जार अफिसार दङ नै सार प्रान्जल आरो जोंनि गेजेराव WTAनिबो दङ आरो गोबां अफिसारफोर दंफैयो अर'ननि दङ आरो नै जोंनि गेजेराव अर'ननि NGOनि जाय बिथांमोना बिराद मोजाङैनो लिड लागासिनो दङ। दा बेखौनो जोङो बुंनो थाङो जे जिब जुनार होनना बुङोब्ला जिब जुनार गैयाब्ला जोंनि दंफां लाइफाङाबो गैया। मानोना जिब जुनार गैयाब्ला हासार गैया जायो आरो हासार गैयाब्ला दंफां लाइफां गैया जायो। दंफां लाइफां गैयाब्ला जों थांना थानोबो गोब्राब जायो। दा बेनिखायनो जोङो बिसेस खावलायदों दिनैनि दिननिफ्राय जे बाहेरायाव जिब जुनारखौ बुथारनाय वाइल्ड लाइफ होनना बुङो जेखौ हाग्रानि बुस्थुफोरखौ जिब जुनारफोरखौ बुथारनायखौ जों बन्द खालामो। जिब जुनार गैयाब्ला गोबां जोंनि गेजेराव दस्राफ्राबो टुरिस्ट होन मा होन खुलिब्लाबो लाब गैया। टुरिस्टखौ खालि पिकनिक जानो एबा माबा मोनसे खालामनोल' थाङा जिब जुनारखौबो नायनो थाङो। बेनिखायनो जों गले गले खावलायबाय जिब जुनारा जोंनि थाखाय मोनसे धोन जेखौ जोङो फोजोबनानै लागासिनो दङ। जोङो नुनो मोनो गोबां जोंनि गेजेराव जिब जुनारा जोंनियावहाय दा जों गोरलैयाव नुनाय जिब जुनारखौ जों दा नुनो मोनलिया। मानो जों बिसोरखौ फोजोबनानै लाबाय बुथारबाय आरो जोंनि उनाव जे मा जालांगोन जोंनि गथ' गथायफ्रा जे बिसोरखौ मिथिनाय नङा। दा बेनिखायनो आं खावलायबाय बे सिखारिफोरखौ बुंनो थाङोब्ला गाज्रिदामोन अननानै सिखारिफोर जोंनि गेजेराव गोबां सिखारिफोर दङ बिथांमोनखौ आखाइ खबजोबनासो आं खावलायहरो जेन हाग्रायाव थांनानै सिखाव महरै जिब जुनारखौ बुथारनानै न'खरखौ फिसिनाय बेखौ अननानै बाद हो आरो नोंथांमोना बेलेग लामा ला गोबां खामानि दङ मावना जानो थाखाय जिब जुनारखौल' बुथारनानै जे न'खरखौ फिसिनाय बे नङा आरो मालाबाबो जानो हाया बियो। बेनिखायनो आं खावलायबाय गामिफ्रावबो जोङो नुयो माबा माबि लानानै दाउसेन दाउलाफोरखौ गावलाबाय थायो। दा जोंनि गेजेराव जोंनि गामियावथ' गोबां दाउसेन दाउलाखौ जों नुला बुंनो थाङोबा। बेनिखायनो बेफोर माबोरै जानो थांखो सानसे समाव जोङो सिरियाखानायावहाय नङाबा जों बबेबा जिब जुनार दाउसेन दाउलाफोरखौ जों नुनाय नंला आरो। दा बेनिखायनो जों फोजोबना लानो नाङा आं बेखौनो खावलायबाय। मानो होनब्ला बे जोंनि फिउचारा जोंनि थांना थानाया जिब जुनारजोंबो रिलेटेड दङ। बिथांमोननि हासारखौ मा होनो दंफां लाइफांफ्रा बोना लायो जोंनो अक्सिजेन हगारो बिदिनो रिसाइकेलिं दङ न। दा बेनिखायनो आं खावलायबाय मोजाङैनो मोजां जिब जुनार बुथारग्राफोरखौ जेन नोंथांमोना बन्द खालामो। गोजोन्थों। रुनिकाटा ओनसोलनि फरायसाफोरखौ लानानै हानजा सुरनायनि गुबै उद्देश्यआ मा? उद्देश्यआ बेनो दे दानि जुगावहाय जोङो बे स्टुडेन्टफोरखौ बिसिनि माइन्ड आरो बिसिनि स्पेसियेलि बिसोरनो जोङो इडुकेसनाव जों सोना होनांगौ। मानो होनब्ला दा जोंनि देरफुनाया सेंग्रा सिंग्रिफ्रा बेफोरखौ जुदि मिथियाब्ला दा जोङो एसे मोजाङैनो जोङो धन्यबाद होबाय। नाथाय दुर्भाग्यजनक स्टुडेन्टफ्रा गोबां स्टुडेन्टफोरखौ जों प्रग्राम खालामनो हानांगौमोन। नाथाय दिनै कय एकथा स्कुलनिफ्राय जोङो स्टुडेन्टफोरखौ मोनबाय बिथांमोनखौ जोङो हामबाय होदों आरो बिथांमोननि नलेजाव जों सोदों जेन जिब जुनारफोरखौ सिथारोबा मा जायो जों बेखौ सोना होदों। दिनैनि हाबाफारिखौ बबे आफादजों बेखौ फरेस्टनिफ्राय जोङो बिथोन मोनदों। मा होनो जोंनि DFO सारा बेखौ गाइड खालामदों आन्डार द रुनिकाटा रेन्ज अफिसारनि आन्डाराव। ओमफ्राय जोंहा WTनि दंफैयो ओमफ्राय अर'न होननायनि मोनसे NGO दंफैयो ओमफ्राय जोंनि अर'न दङ। अर'न माने थिक फरेस्ट दा रुनिकाटा आन्डारावहाय बेखौ बानायनाय जाबाय बियो दङ बेनो आरो एबसु दङ एबसुबो फैदों। আজি रुनिकाटा आन्चलिक
বন বিষয়া কাৰ্যালয়ত আমাৰ মাননীয় DFO চিৰাং তেখেত আৰু লগতে আমি WTI আৰণ্যক আৰু আৰ'ন যি লোকেল আমাৰ স্থানীয় অনুষ্ঠানবিলাক আছে, লগতে আপচু আছে আৰু আমাৰ ইয়াতে 3খন স্কুলৰ ষ্টুডেণ্টবিলাক আহিছে স্থানীয় স্কুলৰ। মেইন কথাটো হ'ল ইয়াত তেনেকুৱা প্ৰগ্ৰেম কোনো হোৱা নাই, গতিকে আমি আজি সৰুকৈ যাতে ল'ৰা ছোৱালীয়ে আমাৰ মানাহৰ যি জৈৱ বৈচিত্ৰ্য, যি ৰিচ বায়'ডাইভাৰ্চিটি, তেওঁলোকেও বুজি উঠক। কাৰণ গোটেই বিশ্বই আজি ৱাইল্ড লাইফ, আমাৰ গোটেই ভাৰতত ৱাইল্ড লাইফ উইক পাতি আছে, কিন্তু আমিও এইবিলাক ঠাইত অনুষ্ঠানবিলাক খুব কমেই হয়, যাতে তেওঁলোকেও সমান্তৰালভাৱে আগুৱাই যায় ল'ৰা ছোৱালীখিনি। তেওঁলোকৰ পিছফালে ইয়াতে হাতী বাঘৰ পৰা আৰম্ভ কৰি বিভিন্ন প্ৰজাতি আছে, আজি সোণালী বান্দৰৰ পৰা আপোনাৰ পিগমিসকলৈকে, আপোনাৰ বেংগল ফ্লৰিকানৰ পৰা আপোনাৰ হোৱাইট বেলি ধৰণলৈকে। গতিকে ইমানবোৰ ৰিচ বায়'ডাইভাৰ্চিটি আমাৰ ল'ৰা ছোৱালী যদি নাজানে, সদায় পিছ পৰি থাকিব। গতিকে এই এটা চেলিব্ৰেশ্যন আচলতে জ্ঞানো বিকাশ হয়, লগতে মানুহৰ সচেতনতা আৰু জীৱ জন্তুৰ প্ৰতি মৰম আৰু যিটো সম্পৰ্ক সেইটো গঢ়ি উঠে। গতিকে সেই সুযোগটো লৈয়ে আজি আমি 69 ৱাইল্ড লাইফ উইকত আমি ইয়াতে ৰুণিখাটা ৰেঞ্জত সকলোৱে একেলগে আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আমি দেখাবলৈ পাইছে আজিকালি মানে জংঘলবিলাক এনে ধ্বংস হৈ আছে। মানাহ যদি আমি ধনশিৰি নদীৰ পৰা আমাৰ সোণকোষ নদীলৈকে, এইটো বৃহত্তৰ এলেকা যিটো টাইগাৰ ৰিজাৰ্ভ হিচাপে ডিক্লেয়াৰ কৰিছিল 1973 চনত। আপুনি চাওক আজি এই মাজৰ যিখিনি অঞ্চল, বিশেষকৈ ক'বলৈ গ'লে আমাৰ ৰুণিখাটা ৰেঞ্জতেই আৰু চিৰাং ডিভিজনতেই চিৰাং ৰিজাৰ্ভ আৰু মানাছ যি পাৰ্ট 2 RF ৰিজাৰ্ভ ফৰেষ্ট আছিলে, প্ৰায় শেষ হৈ গৈছে। এইটো বৰ দুখৰ কথা, যাৰ কাৰণে আজি হাতী মানুহৰ সংঘাত মানে সাংঘাতিকভাৱে বৃদ্ধি পাইছে। আৰু যদি তাতোকৈ ডাঙৰ সমস্যাটো ইয়াতে এই গোটেইটো ভাবৰ ট্ৰেক মানে কি, আপোনাৰ শিল বালিৰ ডেপজিশ্যন। ইয়াত যদি আমাৰ গছ গছনিখিনি কিবা কাৰণত শেষ হৈ যায়, নদীবিলাক শুকাই যায়, আপুনি চাব ইয়াৰ 6-7 নিযুত মানুহ যিখিনি জীয়াই আছে ব্ৰহ্মপুত্ৰ নদীলৈকে, কিন্তু পানীৰ অভাৱত এই মানুহখিনি মানে উঠি যাব লাগিব। না খেতি বাতি কৰিব পাৰিব, নে খাই জীয়াই থাকিব পাৰিব। গতিকে ইয়াত গছ কটাটো তাৰমানে ভৰিত কুঠাৰ মৰা কথা হৈ আছে। গছ কটা আৰু যিখিনি আৱাসভূমি আছে, মানে বন্যভূমি আছে, এইখিনি একেবাৰে হাত দিব নালাগে। এইখিনিয়ে ধন্যবাদ। 57 tigers. So we should be proud of this. Manas, this is the only safest, secure place for our Gupur Mukhra, golden langur. You will not see this species in other parts of the world. Manas, this is a biosphere reserve. This is a Chirang and Ripuijan elephant reserve. The fact is that the habitat is highly fragmented, therefore we have a lot of problems of the human wildlife, especially human elephant problem. And this is a power trek. If the rivers dry, they die. It will be a very, very big problem to survive ourselves. And it will affect the agrarian whole community, 5 million community from Indo-Bhutan border to river Brahmaputra. Because this is only the deposition of sand and gravel. So catchment means we have to save whatever we have. And this is actually we should feel proud that we have Manas National Park, first addition to Manas National Park, Bernadi Wildlife Sanctuary, Raimona National Park, and Sakrasila Wildlife Sanctuary in BTC. Thank you so much. And it doesn't have a very logical answer, but yes, we have a logical answer about the day, about the week. Because already respected DFO sirs and my dear friend Deka sir already mentioned about the importance of wildlife and their habitat and where we are standing. This is a most crucial habitat of many species, and eventually when we are talking about species, definitely comes to the habitat. Maybe all of you may not visit Manas and some of the important areas that belong to this part we call as a Manas landscape, that contiguous with the Bhutan landscape, Bhutan protected areas or the forested areas. As you can see, towards the north, all the big hills are actually protected by Bhutan, and those are wildlife areas, those are forested areas. So reminding you few of the species that you should know, because we are standing in a very pristine habitat. One of the species is called pygmy hawk.
pygmy hawk is only found in this particular area. If you are talking about a sizable population, we can say yes. Only in the Manas landscape we have a sizable population of pygmy hawk.